खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव बरायबावनाय जाबाय। आं दिनैनि भिडिअआव सावरायनो नागिरदों जाहैबाय दा जोंनि इन्डियानि दिल्ली सुप्रिम कर्टनिफ्राय गोदानै आपडेट फैदों बिनि सायाव आं फंनैसो खोथा सावरायनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानैहाय मिजिंथिनाय थाबाय। भिडिअखौ शुरु खालामनायनि सिगां आङो नोंथांमोनखौ फंसे बाथ्रा बुङो। नोंथांमोना इयारफन होननायखौ खोमायाव सोनानै लाग्रो। आं मानोना बेयावहाय डेन्जार बाथ्रा बुंनो थांगासिनो दङ। नङाब्ला हाथाय बाजारफ्राव सोरजोंबाफोर रायजायोब्ला दाया आंनि जानाय नङा। बेनिखायनो सांग्रांथिखौ सिगां होग्रोनाय जाबाय। गिबियावनो सावरायगोन जाहैबाय जोङो दानि दिनाव माने दिनैनिफ्राय होननांगोन। दिनैनिफ्राय जायफ्रानाखि हाबा जायै सिख्लाफोर बैसोरनि थाखाय जोबोद मोजां आपडेट। बहाय मानोना दिनैनि दिनावहाय हाबा जायै सिख्लाफ्राबो दानि दिनाव फिसा खांनो हासिगोन। आङो बे आयेनखौ ओरैबायदि रागाबो जोंनो ओंखारदों, मिनिनोबो ओंखारदों। सोरबा फाग्ला फाग्लिया हाबा जायैनि सिगां फिसा लायो नामा? अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? सेंग्रा आरो सिख्लाफोर जायफ्रानाखि हाबा जायाखै, नोंथांमोना हाबानि सिगां सोर गथ' लानो गोसो जायो? मा होनबावनांगौ जाखो? सेंग्राफ्राथ' बुंखागोन बायदि मोनखादों आं लानो गोसो जायो। फाग्ला बिदिजों जायो। नाथाय आङो सेंग्राफोरखौ बांसिन सोङाखै, सिख्लाफोरखौसो सोंनाय जादों। मानोना सोर सिख्लाफ्रा जुलिनि आवगायै गावनि फैनो गोनांखौ नायनो गोसो जायो? सिख्लाफोर कमेन्ट खालामनो हागोन नोंथांमोना। क्या करूं मैं मर जाऊं? मेरी कोई फीलिंग नहीं है। ओरैनो इन्टारेस्टबो माने ओरैनो साबजायाबो मोनो बे रावखौहाय। माने दा जोंनि भारतनाव आयेनफ्रा ओरैबायदि जालांनो हमगासिनो दङ, दाउ अमा मोसौफोरनि बायदि जालांनो हमगासिनो दङ। आरो बे आयेनखौहाय जों जाम्बा जाम्बियाबो मिथिगौ बे आयेना गोरोन्थि होननानै, बे खामानिया गोरोन्थि होननानै, बे खामानिखौ जुलिनि आवगाय मावजाया होननानै जों गामियारि जाम्बा जाम्बियाबो मिथिगौ। नाथाय बे गिदिर मासियाव जिरायनानै थानाय दैदेनगिरिफोर, लिडारफोर बैसोर मानो बुजिनो रोंला? मानि थाखाय बुजिया? ना गावखौनो इसोर सानबाय नामा बिसोरलाय? ना बुहुमाव इसोर गैया सानबाय नामा बिसोरलाय? आङो नै बिदिसो बुंनो लुबैयो। मालाबादा बे दिल्लीयावहाय ओरैबायदि बांग्रिं मावसिगोन, न' गंसेबो मोजां थानाय नंलिया बिसिनि जायगायावहाय। मालाय देश मालाय स्टेटनिफ्राय डोनेसन खांनांलायनाय बैफोरबायदि अबस्था जानो थांगासिनो दङ दिल्लीयावहाय। बैखौहाय जोंनि गोरबो आन्दाजजों नाहरोब्ला नुहुरो। मानोना बिसोरो इसोर नङा, इसोरा बेफोरबायदि आयेन थिनाखै। गोदो भारतनि बिफा महात्मा गान्धी थानाय समावहाय गासैबो इसोरनि आयेन बायदि सोलिजोबोमोन। नाथाय दिनैनि सरकारा मा आयेन खालामनो थांगासिनो दङ, मा आयेन खालामलांगासिनो दङ नोंथांमोना नुबोगासिनो दङ। नाथाय बै खामानिया इसोरजों साबजायै मोननाय खामानि। बिनिखायनो आङो बुंदों मालाबानि समाव ओरैबायदि जासिगोन बे जायगायावहाय जोंनि भारतनि राजधानियाबो सोलायनांगोन। मा जाम्बा जाम्बिनि राव जाखो बिलाय? मा हाबा जायै सिख्लाफ्राबो गथ' खांनो मोननायसै बिलाय? सोर साबेसेया गथ' खांमारगोन हाबा जायै सिख्लाफ्रालाय? सिख्लाफोर नायबाय थादोंब्ला खिथालाय, सोर साबेसे सिख्लाफ्रा हाबा जायैनि सिगां गथ' खांनो लुबैयो? अन्नानै कमेन्ट खालामना नायथारदोंबा। माने नायनांगोन ना जोंबो पाब्लिकनि सानखान्थिखौ, अब्लासो ना बुजिगोन। बुहुमनि मानसिफ्रानो बेफोरबायदि लुबैमारोसै, जोङो बेफोरखौ सानगोन। जुदि नोंथांमोना जुदि लानो लुबैमारोब्ला, सिख्ला बैसोआवनो फिसा खांनो लुबैमारोब्ला जोंबो सानगोन, संसारानो बिदिजों सोलिखासै, संसारानो बेखौल' नागिरखासै, नैबेखौ जोंबो सानगोन ना। बिनिखायनो जोंबो पाब्लिकफोरनि रावखौ खोनासंनांगोन, पाब्लिकफोरनि बुंनायखौ नायनांगोन, सोर माबायदि लुबैयो, सोरनि गोसोआ माबायदि। बिनिखायनो आङो नोंथांमोननियावहाय सोंथि खालामनाय जाबाय। आरो आङो भिडिअखौबो बांद्राय गोबाव खालामनो सानाखै, मानोना सुप्रिम कर्टनि आङो बे रावखौ खोनानायजों लोगोसे जोबोद मिनिनोबो ओंखारदों, ओमफ्राय फारसेथिं नायोब्ला रागाबो जोंनो ओंखारदों। मथा मथि बिसिनि आयेनानो गावसोर मोनजानायनिसो। माने गावसिनि मानसि गिदिरफ्रा बेजोंल' धान्दा नालाय, बै गोजौ मासियाव जिरायनानै थाग्राफ्रा। बिनिखायनो बे आयेनखौ लाबोदों बायदि मोनदों आङो। माने गावसोर फ्रियाव मोननांगौ नालाय, गावसोर जालाबायनांगौ नालाय, बेनिखायनो
बिथांमोना गावसोर बे आयेनखौहाय खालामदों बायदि मोनदों आं बांद्राय बुंनो रोंला दे आंनि साननायावथ' बे गावसोर मोनजानायनि अनगायै जेबो नङा कुछ और चाहिए ये चाहिए हमको तो ये चाहिए मतलब बड़ा वाला केला चाहिए हमको दा गावसोर गिदिर जौस्राङाव दं नालाय दा गावसोर गोजौ लेभेलनि नालाय दा गावसोर बेफोरबायदि खामानिखौ मावनांला केस जायो नालाय बिनि थाखायनो गावसोर बेफोरबायदि खामानिखौ मावनो थाखाय बे आयेनखौ बिसोरखौ आङो लाबोदों बायदि मोनदों आरो ये बड़ी अच्छी बात कही आप आंथ' ओरैसो बुंनो लुबैबाय आङो जुदि बिसोरो आयेनखौ खाबायब्ला जुदि खाथारबायब्ला जायनाखि बै गिदिर मासियाव जौस्राङाव जिरायनानै दं सुप्रिम कर्टआव जिरायनानै दं बैफोरनि फिसाजोफोर दंना गैया मोनब्ला हाबा जायैनि सिगां ब्रेडनेट खालामगौ आं गथ' खांगौ आं बिसिनि फिसाजोफोरजोंहाय नै बिदिसो बुंनो लुबैबाय आं माथो रायलायबाय थाबावनो लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो मानोना गोदान भिडिअ आपल'ड खालामब्ला नोंथांनिसिम सिगां सौहैयो आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव जै बर' हारिनि नोंथांमोना बे आयेनखौ मोजां मोनदों ना साबमा मोनदों कमेन्ट बक्सआवहाय जोसि हरब्लानो जाबाय गावसि हरब्लानो जाबाय नोंथांनि साननायखौ आंबो नायनो लुबैदों नाथाय मोनसे खोथा सेंग्राफ्राथ' बुंखागोन आं खांगोनलै होननानैहाय नाथाय नोंसिनाव सोङाखै आं यादा माबायदि मोनखो गोथाव ना गोथाव